हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय लोगोसे खुलुमनाय जासिबाय। दा दिनैनि दिनाव आं जे कन्टेन्टखौ लानानै फैदों बे कन्टेन्टखौ नोंथांमोना एसेब्लाबो माने बुजिनो हाबाय बा हमनो हाबाय जानांगौ नङा होमबा बै कभार फट'खौ नायनानै। दा गिबियावनो दिनै बिनि कन्टेन्टखौ लाग्रोगोन माने बिनि फारसे सावरायग्रोगोन एसे, ओमफ्राय बाकिखिनि सावरायलांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा बेनो जाहैबाय जायनाखि बर'सा फेसबुकनि माने पेजखौ खुलिदों, फेसबुकनि मालिक दिनै बिथांखौ माने FIR होनाय जासिगोन आरो दा साननि 10टायाव। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा बै बर'सा फेसबुक पेजआव मा लिरनाय दं रायजो राजाफ्रा बेयाव थांनानै नाय। बेयाव थांनानै नायब्ला नुगोन दिनै बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों, मा साननाय दं बिथांमोननि गोसोआव, बिनि फेसबुक पेजआव थांनानै नायबानो एसेब्लाबो बुजिगोन। आरो जों बुजायनांगौनि खुनु खोथाबो गैया, दा गाव थांनानै नायबानो बुजिगोन आरो लोगोफोर, नङा होमबा। दा फल' खालाम बिथांनि फेसबुकखौ। दा दिनै बेखौ लानानैनो दिनै बिथांखौ FIR होनाय जासिगोन आरो। दा मानि थाखाय FIR होनाय जागोन फंनैसोल' खोथा बुंगोन। बिथांनि बायदिबा जाहैबाय जोंनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सार आरो बाखिखिनि जेलाव थानाय बिदा फंबायफ्रा माने जेलनिफ्राय उदां जानाङा आरो बिथांनि मथेबा, बै फेसबुक पेजफ्राव लिरनायबा ओरैबायदि मानसि बियो। आरो बिथाङा होनबावदों 17 बोसोर हाग्रामा सारनि सासनाव माने मानसि बुथारनानैसो सलिनो हादों जाहैदों। माने मानसि बुथारैसो माने 17 बोसोर सालायबोनो हादों होननानै बिथाङा बेयाव लिरनाय जादों। आङो स्क्रिनावबो होनानै दंखायो नङा होमबा। दा बेखौ सिन्था खालामदो रायजोफ्रा, एसे माथा मारिदो दिनै जोंनि बर' जाथिया बा बर' हारिया बबे लामाजों थांगासिनो दं आरो बिथांमोनहा सोरखौ मदद होनानै जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेखौ गोथौयै साननाया मोजां दिनैनि दिनाव। दा दिनै बिथांखौ खुनु रेहाय होनाय जानाय नङा। दा बिथांमोनहा दाखालिनि दिनाव जे खामानि मावदों बे खामानि मावनायनिफ्रायनो दिनै बिथांमोनहा खुनु रेहाय गैया। माने बे जुरिजेनबाय बिथांमोनहा गावसिनि बै गाज्रि ग्रहफ्रा दिनैनिफ्राय जुरिजेनबाय होननानै साननानै लादो आरो। जों बिथांमोनखौ माबा मोनसे गेलथि नुबानो आरो खुनु रेहाय गैया, माने आयेननि राहा लाबाय थानाय जागोन आरो सिदा खोथा। दा जिखुनु हक लोगोफोर बाखिखिनि भिडिअखौ नायलांदो। दा मोनसे फिसा भिडिअ क्लिप होनो नागिरदां, बेखौ एसे सिन्था खालामनानै नायग्रो आरो। চুক্তিকাৰীয়ে চুক্তি হোৱাৰ পিছত এনেকুৱা জেলত থকা কোনো হিষ্ট্ৰীত আমি দেখা নাই, কোনো দুনিয়াত আমি দেখা নাই। সংগঠন হিচাপে ইহঁতে ইমান বছৰ আন্দোলন কৰি চুক্তি কৰিলে, শান্তিৰ চুক্তি কৰাৰ পিছতেও আজিৰ দিনত জেলত থাকিব লগা হৈছে। এইটোতো কি হ'ল, কি চুক্তি হ'ল? আমিতো এজনে NDP সংস্থাপন কৰা দেখা নাই। আজিলৈকে কোনজন NDP সংস্থাপন কৰিছে? প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে দেখুৱাই দিয়ক। য'ত নেকি শান্তি চুক্তি কৰাৰ পিছত আজি NDPৰ নায়ক এজন সৰ্বোচ্চ ৰঞ্জন দৈমাৰী আজিও জেলত। কোনোবা শান্তি চুক্তি কৰি জেলত থাকে নেকি? এই চুক্তি হ'ল নেকি এইখন কওকচোন? আজি আলফাৰ চুক্তি হ'ল, আলফাৰ সকলো যিমান তেওঁলোকৰ দোষ আছিল, যিমান অপৰাধ আছিল, গছৰ আছিল, সকলো গছৰ উঠাই দিয়া হ'ল, সকলো মুকলি আকাশৰ তলত আছে। মাত্ৰ ইয়াতেহে দেখিলোঁ NDPৰ লগত হোৱা চুক্তিটো, চুক্তি কৰি মানুহ জেলত থাকে। लोगोफोर भिडिअखौथ' एसेबाबो नुबाय, जोंना महिलारि सारा माबायदि बुंदों, बिराद दुखुनांथाव खौरां नङा होमबा। दा दिनै जुदि शान्ति चुक्ति जाबायमोनब्ला, दिनै जुदि थगायनाय एग्रिमेन्ट नङामोनब्ला, नङा होमबा, दिनै मानो साफ्रोमबो बर'नि बिदा फंबायफोर जेलाव थानाया दिनै मानो उदां जानो हायाखै? दिनै मानो रन्जन दैमारिया दिनै मानो उदां जानो हायाखै? बाखिखिनि जायफोरनाखि जेलनिफ्राय उदां जानाय दिनै बिसोरबो उल्था होसो दिनै जेलावसो सोजागासिनो दं। आरो माखासे मानसिया दिनै खारनांनानै दं। होमबा दिनै बिथांमोना दिनै बर' जाथिखौ, बर' हारिखौ बबे लामाजों लांगोन बेखौ बिथांमोनहा गावसोरनो सिन्था खालामनो रोङाखै नङा होमबा लोगोफोर। दा दिनै बिथांमोना दिनैनि दिनाव बिराद गिदिर खोथा बुङो, ओरैबायदि खोथा माने दुगानायानो लाजाया आरो, खिन्थु मोनसेबो दिनै खामानि गैया नङा होमबा लोगोफोर। दा दिनै थगायनाय एग्रिमेन्ट नङामोनब्ला, थगायनाय चुक्ति नङामोनब्ला दिनै मानो जोबथेसालिनि गासिबो
माने बिदा फंबाय रन्जन दैमारि सारा दिनै मानो उदाङाव फैनो हायाखै? दा दिनैनि दिनावखि जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाम्बा दंबावो खुनु मोनथियै जेनेबा नोंसोरनि बै भुल खामानि मावनायखौ नुनानै मेसेबनानै थानानै नोंथांमोनखौ मदद होबाय थानो नङा होनबा? दा दिनै आं बेखौनो बुंदों आरो बै समावबो आं माखासे भिडिअ'आव होनबोदोंमोन। दिनै मोनथिखा हसिखा फारफ्रोमबो मोनथिखानानै बिथांमोननि मावनायखौ नुखानानै दिनै मानो दासिमबो जेनेबा मोनथिनानैबो मोनथियै बायदि मानो जानानै थादों होननानै आं बै समावनो बुंबाय थाखादों। दा बेफोरखौ साननानै आंबो दुखु मोनो, मानो सिरि थाखो, मानो सिरि मोननो रोङाखै होननानै, नङा होमबा? दा जिखुनु हक सिरि मोनबाय रायजो राजाफ्रा, बुजिबाय, जेनेबा कमेन्टफ्राव नायनानै बुजियो। रायजो राजाफ्रा दिनै बुजिजोब्बाय आरो बिथांमोनहा दिनै मा गोरोन्थि हाबा मावदों बेखौबो नुबोगासिनो दं, नङा होमबा? दा नंखायनो दिनैनि दिनाव बिथांमोननि मावनायाव खुनु मानसिया सापर्ट खालामनो नाङा, हेफाजाब होनो नाङा। जिहेथु जे लामाखौ बिथांमोनहा लादों बे लामाया जाहैबाय हारिनि थाखाय बिराद खैफोद लामा। बेखौ सिन्था खालामनाया मोजां रायजोफोर। दा बिथांमोना दिनै गावसिनि माबा मोनसे गुबै खोथाखौ बुङोब्ला दिनै बिथांमोना सोरखौबा एटाक खालामो, सोरनिबा न'आव थांनानै अन्थाइ खुबैहैयो, ओरैबायदि टारगेट लायो। खिन्थु बिथांमोना गावसिनि मावनायखौ सिन्था खालामा, नङा होमबा रायजोफोर? दा दाखालि थिग बिदिनो जाहैबाय आंनि बेलायाव। दा दिनै अनेक मानसियानो होनदों, अनेक माने इउटुबारफ्रानो होनदों, जेनेबा BRB बड' कमेन्ट चेनेल सालायगिरि बिथाङाथ' गावनि स्टेटमेन्टखौ होदों, खिन्थु बुजादोंना बुजायाखै होननानै बिथांमोना दिनैहाय अनेक माबा बुंगासिनो दङ आरो। फोथायनाय गैया, माने भिडिअ' क्लिप्स गैया नालाय। खिन्थु दिनै भिडिअ' क्लिप्स गैयाबाबो माने सिदा खोथा, माने बेफोरनि जुदि प्रुफखौ नांगौबा रायजो राजायानो मिथिगौ। अनेक मानसिया आंखौ बुनायखौ नुदों आरो लांनायखौबो नुदों। खिन्थु अफिसाव जेब्लानाखि फांथेनानै बुयो अब्ला बेखौ सोर नुनो, नङा होमबा? दा बे मोनसे कुइसना जाहैबाय। दासिमबो फोथायनाय गैया। फोथायनाय नोंथांमोननि खोथा, खिन्थु बिसिनि खामानि मावनायखौ रायजो राजाया नोजोर होनाया बिराद मोजां आरो लोगोफोर आरो गाइस। दा बेखौ आं बुंनो लुबैदों दिनैहाय। आरो बिथांमोना दि दिनै दादागिरि बा जेनेबा आं गासिखौबो बुङाखै, नङा होमबा? बिथांमोना दि माखौ साननानै बबे पावारखौ लानानै दिनै गुन्दागिरि देखायो बै सानै साथाम मानसिफ्रा, बेखौ साननो गोनां, नङा होमबा? जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बेफोरबायदि गुन्दागिरि मानसिजों जुदि हेफाजाब होयोबा इयुनाव मा जागोन बेखौ सिन्था खालामनांगौ, नङा होमबा जोङो? दा दिनै थिग बेबायदिनो जादों। दिनै बिथांमोनहा जायनाखि अफिसाव थायो बिथांमोनहा दिनै बर'नि मा होनो बेखौ खुनु आइडिय'लजिनि जेबो माबा गैया आरो। बर'नि आइडिय'लजियाव मा लिरदों बेखौ दिनै फल' खालामनो रोंनाय मानसि गैया होननानै बिथांमोननि माबाखौ सानजायो आरो। दा दिनै आइडिय'लजिखौ फल' खालामनो रोंनाय मोनबा एबा संबिधानखौ फल' खालामनो रोंनाय मोनब्ला दिनै बिथांमोनहा बे खामानिखौ मावनाय नङामोन। जिहेथु संबिधानाव रोखा रोखा लिरनाय थायो, मोनफ्रोमबो हारिनि माहारिनि मोनफ्रोमबो आफादफ्रा गाव गावनि मोनफा मोनफा संबिधान थायो। बे संबिधान हिसाबैसो दिनै मोनफा मोनफा हारिखौ दैथिंलांनांगौ जायो बा आफादखौ दैथिंलांनांगौ जायो, नङा होमबा? दिनै बिथांमोननि संबिधानाव लिरनाय दंमोन नामा बै सोरखौबा खावनानै लायनानै बुग्लिनानै लानानै फैनानै आरो अफिसाव दर फांथेनानै लानानै फैनाय, बे जाहैबाय बिथांमोननि बा एबसुनि संबिधानमोन नामा? आं बेखौ सोंनो लुबैदों रायजोफोर, नङा होमबा? आरो सोंनो लुबैबावदों, जेब्लानाखि बै अफिसाव थाग्रा मानसिनि जेनेबा गार्लफ्रेन्डफोरखौ सोरबा जुदि पाब्लिक मानसिया आरो जुदि मोजां मोनबावदोंबा बै मानसिखौ लांनानै अफिसाव दोखो दोखो बुहैनाय, बेबो संबिधानमोन नामा? नोंसिनि गोसथोनायखौदि सोरबा गोसथोबा लांनानै बुहैनाय बे संबिधानमोन नोंथांमोननि, नङा होमबा? आरो नोंथांमोनहा दिनैनि दिनाव आंखौ होनदों BPFआ माबोरै जायगा होखो, नङा होमबा? आं बेखौबो बुंगोन। दिनैनि दिनाव बै मोनसे जायगानि मानसिया नैबे मोनसे जायगायाव थाफैनायखौ होखारनाय, बिनि जायगानि मानसिया बै जायगायाव खारलांनानै थाहैनाय, आरो नैबे जायगानि मानसिया बै बिदेशआव थांनानै रायजो जाहैनाय, न' बां लुनानै थाहैनाय, ओमफ्राय बै बिदेशनि मानसिया ओरै फैनानै रायजो जाफैनाय, न' बां लुनानै थाफैनाय, माने बेखौ होग्लुंजोबनांगौ नोंसिनिबा, माने गाव गाव जायगायाव थोनहरनांगौ।
बे नोंथांमोननि संबिधान नङा होमबा? बे दानि संबिधान, गोदोनि संबिधान नङा। बै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि संबिधान नङा बे, दानि नोंथांमोननि संबिधान। आं बेखौ हले सिदा खोथा बुङो। आरो दिनै नोंथांमोनहा मोनसे एनडिएखौ सापर्ट खालामबाय नङा होमबा? आरो बिनिफ्राय नोंथांमोना दिनैथ' एबसु होनजाला, दिनैथ' इउपिपिएलसो नोंथांमोना। दिनै मोनसे मा होनो राजनिति हान्जाखौ बयहाबो रायनो मोन्थाय दं। दिनै बै समाव एबसुखौ सोरबा रायदोंमोन नामा? रायाखैमोन, जिहेथु बिस्रा राजनितिजों खुनु लोब्बा गैयामोन बै समाव नङा होमबा? दिनै नोंथांमोना राजनितियाव लोब्बा जाबाय, राजनितियाव माथा मारिबाय, थाखा फैसानि थाखाय माने जेखि जाया माने बेखौ जेबो साननो रोंला दिनै नोंसिनि दिनाव। होमबा दिनै बर' रायजो राजाया बोरै सापर्ट खालामगोन नङा होमबा? दिनै नोंथांमोनहा अपेनलि मारै गुबुन राजनिति हान्जाजों बोरै सिथाबनो हाखो नङा होमबा? बोरै एनडिएनो भट बिनो हाखो? बे बिदि अपेनलि माने बेफोरबायदि हेफाजाब होनो हानाय बै नोंथांमोननि संबिधानाव दंमोन नामा? बै जोंनि इउ एन ब्रह्म सारनि संबिधानाव दंमोन नामा? एबसुनि संबिधानाव? बेथ' गैया, जोंथ' मोनफेराखै। जों एबसुआव थायाबाबो फल' खालामो संबिधानखौ एसेब्लाबो। हेफाजाब होनो हानाय पावारा दं, खिन्थु गैयाखौ आं बुङाखै। खिन्थु जेब्लानाखि जोंनि हारिया खैफोद गोग्लैनो नागिरो, खैफोद लामाजों थाङो, अब्ला जाय हान्जाया माने जोंनि बर' जाथिखौ थिखोगोन, बै हान्जाखौ मदद होनो हानाय माने आइडिय'लजियाव दङ, संबिधानाव दङ। बेबो अपेनलि नङा, खुला-खुलि नङा, सिंजोंसो। दिनै नोंथांमोनहा मा खालामदों? डाइरेक्टलि खालामदों। जिहेथु दिनै आं बुंबावगोन, दिनै बर' जाथिया खैफोदावसो गोग्लैनो नागिरदों नङा होमबा? खैफोदनि लामाजों थांगासिनो दं। नोंथांमोना खैफोदजों लांगासिनो दं जोंनि हारिखौ। जाय राजनिति हान्जाया जोंनि हारिखौ माने नासयनानै दोननाय, नादबनानै दोननाय, माने फोजोबस्रांनो नागिरनाय हारिखौसो नोंथांमोना दिनै एबसु जानानै मदद होगासिनो नागिरदों, माने मदद होगासिनो दं। माने हारिनि गेजेराव माने हारिखौनो फोजोबस्रांनायनि माबाखौ लाबोगासिनो दं आरो नोंथांमोना। होमबा नोंथांमोना एसेबाबो फल' खालामनो रोङाखै? नोंथांमोना लेखा फरा रोङामोन नामा? साननो हानाय गियान गैयामोन नामा? थाखा फैसायाव गोदोनानै दिनै जेबो लाब गैया। दा बेखौनो सिन्था खालाम नोंथांमोनहा। दिनै आङो नोंथांमोननि अपोजिटै अनेक खोथा बुङो, नोंथांमोना दिनै मानो दुखु मोनो? जिहेथु नोंथांमोना गोथौयै साना नङा होमबा? जों मा बुंनो सानदों, बै रायजो राजाफ्रा मा बुंनो सानदों, कमेन्टफोरखौ एसे फल' खालाम। नोंथांमोननि मावनायफोरखौ बेयावनो मोनथियो नङा होमबा लोगोफोर आरो गाइस? दा जिखुनु हक माने जोंनि हारिया बिराद खैफोदनि लामायाव थांगासिनो, ओंखायनो बेफोरखौ मोनथिखा हसिखा माने मदद खालामनो नाङा माखासे बै जोंनि हारिनि माने उल्था माबाफोरखौ। आरो आं बेखौ सिदा बुंखानाय जायो रायजो राजाफोरखौ आरो आंनि फल'वार्सफोरखौ। आरो दा दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ मानो सोंखारिनांगौ जाखो रायजो राजाफ्रा आरो जों बयबो नङा होमबा? दिनै नोंसोर जाबाय मोनसे पलिटिकेल हान्जा बा मोनसे सरकार नङा होमबा? दा इउपिपिएल सरकार नङा होमबा? आरो नोंथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट होनाय माने नोंथांमोनहाबो इउपिपिएलसो नङा होमबा? दा सरकारखौ रायाबा जों सरकार गैयैखौ बोरै रायनो? सरकारखौ सोंखारियाबा जोङो सरकारनि मावनाय दांनायखौ नुनानै जेनेबा मा डेभेलप खालामदों, मा डेभेलप खालामाखै, बेफोरखौ नुनानैसोथ' जोङो सरकारखौ होननो हागोन, बखिनो हागोन, बा माबा मोनसे गाज्रि खोथा बुंनो हागोन। जेनेबा मावाखैबा मावनांगौ, बेफोरबायदि जों ब्लेम खालामनो हागोन नङा होमबा? दिनै नोंथांमोना सरकारावनो दं, होमबा नोंथांमोनखौ दसियाबा जों सोरखौ दसिनो दे? नोंथांमोनखौ होनाबा जों सोरखौ होनो नङा होमबा? दिनै बिपिएफआ सरकाराव गैया नङा होमबा? जों बिपिएफखौ दिनै मा होननो हानो, मा सोंखारिनो हानो नङा होमबा? हाया। जिहेथु बिथांमोना दिनै सरकाराव गैया, जिहेथु सरकारा नोंसोरसो नङा होमबा? होमबा नोंथांमोना होनो दिनै बिपिएफनि जानानै खोथा बुंदों नङा होमबा? एक्सुवेलि राइट बे खोथाया। मानो बुंनांदों? जिहेथु बिपिएफआ दिनै सरकार गैया, नोंथांमोना सरकार। बिनिखायनो मावनाय गासिबो दायित्वआ सरकारनि आखायाव थायो। सरकारा जुदि मोजां खामानि जुदि मावाब्ला रावबो पाब्लिकआ माने ओरैनो सिरि थाया नङा होमबा रायजोफोर? दा जिखुनु हक जोङो दिनै खुनु सोंखारिनांगौ खोथायानो गैयामोन।
नङा होमबा दिनै नोंथांमोनहा मा डेभेलप खालामखो बै समाव जेब्लानाखि जोंनि महिलारि सारनि दैथिंनाय बै समाव जेब्लानाखि BTC जाजेनदोंमोन बै समाव जोंनि गासिबो BTCआव अल BTCआव मोनसे हासि गंसिफोर बायदि जेनेबा हासि गंसिनि मैलोआनो गैयामोन नङा होमबा दिनै बे हासि गंसेबो गंसेनि मैलो गैयैनि माबाखौ BTCखौ दिनै महिलारि सारा दिनै फैयै फैयै दिनै मा खालामदों रोहो रोहो दिनै जोंब्लाव होदों नङा होमब्ला मानो जोंब्लाव होआखै लामा सामा बबेयाव मा गाज्रि दं बबेयाव जायै दं बबेयाव अफिस जायै दं बबे जायगायाव मा जायै दं बबे जायगायाव हस्पिटाल जायै दंना स्कुल जायै दंना मा जिनिस जायै दं दे आं बेखौ सोंलु खालामनो लुबैदों दिनै बर' रायजो राजाफोरनाव दिनै नोंथांमोनहा महिलारि सारनि दैदेननायखौ मानो गाज्रि मोनो दिनै 17 बोसोराव नोंथांमोननो नांनाय जिनिसखौ होआखैमोन नामा बे लामा सामा गिलु फालु मोजां मोजां लामा सामा नोंसोर गासिबो बयबो थाबायग्राफ्रा दिनैहाय गारि मटर सालायग्राफ्रा बेफोर गोदो मा रोखोममोन बेफोरखौबो एसेबो सिन्था खालामनो रोङाखिसै सरखार हिसाबै पार्सनेल हिसाबै नायजोबनो हानाय खुनु सरखारनाव पावार थाया मानि पार्सनेल हिसाबै नायनो हानाय खुनु गोहो गैया न'खर न'खर नायनो हानाय सरखार हिसाबै नायनो हायो रायजो राजानि मोजां थासारिखौ नायनो हायो रायजोनो मा नांगौ बेखौ होनो हायो लामा सामा होनो हायो बबे जायगायाव मा नांगौ बेखौ सिन्था खालामना होनो हायो खिन्थु गथ'बा गला साननो रोङै साननो हायै मानसिफ्रा दिनै मा खालामो गाव गाव मोनजायाखै मोनलोङाखै होननानै एकदम गाज्रि मोनो आरो नङा होमबा खिन्थु सिन्था खालाम दानि जुगाव नैबे खेथ्रनि जुगाव दिनै जुदि मोनखानाय जुदि पावाराबो जुदि गुबुननि आखायाव थांनांगौबा आरो थांनानै दंब्ला दिनै जोंनि BTCनि खौथि खौथि थाखाखौ मोननांगौखौ सालायनांगौखौ दिनै गुबुनासो लायदोंबा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा नायनो हानो आरो जोंनि BTC एरियाखौ मा डेभेलप खालामनो हानो बेखौ सिन्था खालामनो रोङा जोंनि बर' रायजो राजाफ्रा दाबो नङा होमबा रायजोफोर नोंथांमोना आं बुंनायखौ दुखु मोननो नाङा लाब गैया जायफोर साननो हनो रोंगौ एसेबाबो सिन्था खालामो आरो फल' खालामो आंनि बै चेनेलफोरखौ आरो मोजां मोजां कमेन्ट हरो जायफोर साननो रोंगौ जायफोर गियान गैया जायफोर साननो रोङा बेफोरबायदि मानसिया माने मा खालामो आंनि भिडिअनि माबायाव कमेन्टफ्राव गाज्रि गाज्रि हरो बेबो सानै साथामल' बांद्राय गैया आरो लोगोफोर আমি অন্তৰত আঘাত লাগিছে এই 17 বছৰ ডেভেলপমেণ্ট কৰাৰ পিছত লাষ্ট যিটো আমাৰ চৰকাৰ ইয়াতে আহিছে তেওঁলোকে একোৱেই কৰা নাই ইয়াত একোৱেই কৰা নাই মুঠৰ ওপৰতে আজি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কওক CIT কওক ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ কওক এইবিলাক কমপ্লিটলি যিমান স্কুল কলেজ আছে শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত একমাত্ৰ আমাৰ BPF দল হাগ্ৰামা মহিলাৰ ইচাৰে কৰিছে भिडिअखौथ' नुबाय दा आं होलांनायखौ नङा होमबा दा दिनै मानो दुखु मोना जानो नङा होमबा दिनै जायफोरनाखि मावो जेनेबा मावनानैबो मावजाया होनजायो बे मानो दुखु मोना जानो दुखु मोनो 100% दिनै सासे बिफाया जुदि सासे गथ'खौ उन्दैनिफ्रायनो फेदेरनानै देरनानै फोरोंनानै माबा मोनसे राहा लामा खालामनानै होनानै दिनै बिथांमोनहा बिफाखौ बुङोब्ला आंनि थाखाय जेबो खालामाखै जेबो मावाखै होनना बुङोबा बै बिफाया बेसेबां दुखु मोनगोन नङा होमबा रायजोफोर जेबो मावाखै होनथारोब्ला आंखौ फोरोङाखै फेदेराखै होनोबा बे बिफाया बेसेबां आघात जागोन थिग दिनै बिदिनो जादों रायजोफोर दिनै BTCनि बिफा जायनाखि महिलारि सारा जोनोम होनायनिफ्रायनो लानानै जुरि जेननायनिफ्रायनो लानानै बेसेबां डेभेलप खालामदों अब्लाबो दिनै मा नुदों बिथांखौ दिनै मोजां मोनै खोथा बुङो बयबो मानि थाखाय होमबा दिनै बिफाया दिनै दुखु मोनगोन ना दुखु मोना रायजोफोर बै महिलारि साराथ' बिफा दिनै जिहेतु BTCखौ जोनोम होनाय होमबा फिसाफ्रा जुदि बिफाखौ जुदि जेबो नायाखै मायाखै होनोबा बै बिफाया दुखु मोनगोन ना मोना साननानै नायाखै नोंथांमोना सिन्था खालामनांगौ सोरबा गथ'आ जुदि माबा जायोबा बिफाया दुखु मोनो सोरबा बिमानि फिसाया जुदि माबा जायोबा बिमाया दुखु मोनो सोरबा फिसाया जुदि माबा जायोबा हिन्जावा दुखु मोनो सोरबा हिन्जावा जुदि माबा मोनसे जायोबा फिसाया दुखु मोनो बेफोरबायदिनो दुखु मोननाय थायो बयनावबो दा बेफोरखौनो बुजिनांगौ साननांगौ दा जिखुनु हक दिनैनि लामाया मोजां नङा रायजोफोर आं हले सिदा खोथा बुंखायो
गाज्रिमोन मोजां लामा नङा। ओमफ्राय बिथांमोना जायफ्रा आंनि बुंनायफोरखौ गाज्रि साननानै आंखौ एटाक खालामदों बै मानसिफ्रा सानसे जेब्लानाखि एबसुखौ एंगारो अब्ला बिथांमोनाव साननाय फैगोन, जेब्लानाखि बुजिनो सोलोङो बिथांमोना साननाय फैगोन बै समाव सोरखौबा ओरैबायदि खालामनाया गोरोन्थि जाबोदों जोंना होननानै, थखनै बै समखौ नोंसोर मोनफिनला, बेखौ हले सिन्था खालामनानै लाखा। दा नोंसिना आयौ फाग्ला माबायदि संबिधान बानायदों नोंसोरलाय गिलु फालुलाय, जाथारै संबिधान, बेखौ बबे माबायाव मा खालामनांगौ जाखो बेफोरबायदि संबिधानखौलाय, बे मानसि बुला बुलि संबिधान, होखारला होखारलि संबिधान, आसरित मोनबाय आं नोंथांमोननि संबिधानखौ। दा गाज्रि मोननानै लाब गैया नोंथांमोनहा। दा लोगोफोर दिनैनि दिनाव भिडिअआ बिराद गोलाव जाबाय, दा अनेक खोथा सावरायबाय आरो सावरायनांगौ अनेक खोथा दंमोन। दा समा गुसुं, बांद्राय गोलावबा भिडिअफोरखौबो नायनो सुखुवा। दा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, आरो आंनि इउटुब चेनेल माने अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरखौ आरो फिन आंनि गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिनानै दिनै बेयावनो दोनथ'बाय।